मेहेरगोनां हाबाफारिजों दिल्ली बाथौ गौथुमनि 3थि खेब गायसन सान फालिदों। गोदान दिल्लीनि दरखा बडलेण्ड भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिल्ली बाथौ गौथुमनि 3थि खेब गायसनथाय सान फालिदों। बेबायदिनो फालिजानाय बे हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो गोथैसि बावजेननायनिफ्राय लानानै बे मेहेरगोनां हाबाफारिया जागायो। गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियावनो दिल्ली बाथौ गौथुमनि गासै मावफारियाफोरजों लोगोसेयैनो गोदान दिल्लीयावनो साख्रि मावग्रा आरो थाग्रा गोबां बाथौ धोरोमारिफ्रा बाहागो लादों। लोगोसेयैनो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो आलासि महरै दौरि बशिष्ठ बसुमतारिया। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो मागो दमासिनि अननाय खुलुमनाय हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा दिल्ली बर' बाथौ गौथुमनि 3थि गायसनथि सान दिल्लीनि गोदान दिल्लीनि बडलेण्ड भवनाव जों फालिदों। बेयाव जों गोबां सुबुंफोरखौ लेंहरदों, मेम्बारफोर दङ। आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांखौ फैदों। लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरि बिथां बशिष्ठ बसुमतारिबो नुजाफैनो हानायनि गेजेरजों जोबोद साबायखर होनाय जाबाय। आं दासान्दि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरि। आंनि मुङा डक्टर निराला रामसियारि। आं जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव फोरोङो। जोंनि दिल्लीयाव गोबांनो साननानै दाख्लैबावै बोसोरथामनि सिगाङाव बाथौ गौथुम गायसननाय जादों। बे बाथौ गौथुमाव लोगोसे जोंहा थुनलाइ आफादफोर दङ आरो लोगोसे जोंहा बेयाव दिल्लीयाव थानाय जेसेबां मानि सुबुंफोर बर' सुबुंफोर दङ, आसामनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव गासिबो बर'नि राव थुनलाइ आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायदों। लोगोसे जोंनि बाथौआ जे गिबिसिन धोरोम, बे गिबिसिन धोरोमखौ जों फोथांनानै लाखिनांगौ। ओंखायनो जों दिल्लीयावबो जोंनि जेसेबां मेम्बारफोर दङ, बाथौ बा बर' सुबुंफोर दं, बाथौ सिबियारि दं, बिथांमोनजों ज' नांनानै जों सानदों। मानोना बेसेबा गोबावनि उनाव जों थांनाय बोसोरथामनि सिगाङावसो बाथौ गौथुम दानो हादों। लोगोसे थांनाय बोसोराव जों बर' थुनलाइ आफादबो दानाय जाबाय। जाहाथे 70 बोसोर जाबाय बर' थुनलाइ आफाद दानाया, होमब्लाबो जों थारमाने खालामाखैमोन। दा थांनाय जाबाय। बेयाव जोंनिया जेसेबां मानि गोरों गोरा दङ बा बेयाव दिल्लीयाव खामानि मावफैनाय दङ, बिथांमोनखौ जों ज' खावलायनानै बेखौनो आवगायलांनो नाजादों जे जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो धोरोमा थांनानै थाथों। बिनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं। गोबां सुबुंफोरखौ आरो BTC सरकार आरो जोंनि बर' माहारिफोरखौ जों खावलायो, बिथांमोनाबो जाहाथे जोंनो बे हाबाफारि लानायाव सापर्ट खालामगोन बा हेफाजाब होनायनि उनाव होननानै जों आखाइ खबजोबनानै खुलुमगोन आरो दिल लानानै बिथांमोननो फोरमायथि हरो। दिल्लीयाव थानाय दरखा बडलेण्ड भवनाव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि 3थि गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै। आरो बेनिखायनो बे दिल्लीयाव थानाय दिनै बिथांमोना जिखिनि साख्रि मावफैनाय, बिजनेस मावफैनाय, फरायनो थाफैनाय बिथांमोना ज' जानानै दिनै दिल्ली बर' बाथौ गौथुमखौ दादों। आरो दिनै बे गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव गोबां दिनै अफिसारफोराबो बाहागो लाफैदों। खेबसेयै बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों बेयाव थानाय दरखानि बडलेण्ड भवनाव बिथांमोना बे सानखौ फालिदों। आरो बेवहायनो डक्टर निराला रामसियारि आरो बसुमतारि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों। आरो जोंनि जिखिनि बिबानगिरि माइनाव बिथांमोना जाबायदि धोरोमनि खामानि मावनो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननिसिम साबायखर बिथांमोना सावरायलायनानै मावलाङो आरो होनानै गोजोननाय मोन्दों। बेरे फिसिग्रा आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव गोदै जांख्रिथाय लानानै फैदों बिटिआर सरकारा। बे जांख्रिथायनि गेजेरजों हाग्रानि बेरेनिफ्राय गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनायनि सायाव खुंगोन जिल्लायारि थाखोनि सावरायमेल एबा मावफुंमेल। फैगौ 18 जानुवारियाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजनि अडिट'रियाम हलाव गोदै जांख्रिथायनि सायाव खुंगोन सावरायमेलखौ। बेरे फिसिनो गोसो गुदुं सुबुंफ्रा बे खाबुखौ लानोब्ला थिखानाय फैगौ 18 जानुवारिनि सावरायमेल एबा मावफुंमेलाव बाहागो लानो हागोन।